ओमफ्राय जोंहा दिनै क'क्राझाराव हेभि आरोना नै बारहुंखा अखा फुंनिफ्रायनो होनना बुंजासै बेसे गोबाव सोलियो अखायाबो जा गिदिर गिदिरसोहाय बै सालायलायनाया मोदोमावहाय गोदो बाबामोन आदामोन सोलाबाबा फंबायजों आंजों मोसौ लायनायाव बिफाङाव थुब थुब थाब थाब बे अखाजों बुजानानै माने जोङो मानजा जालायोमोन आरोना जि गिदिर गिदिर जायोनाथ' बे रोखोमनि अखासोमोन अखा दामब्रा ना अखा दामब्रि होनो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मासे जिउ फरायनाय महर लाना सोनाफोर दा मुगायनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नै दानिसो 2टा बाजियावसो एकदम बोथोरा टटेलि स्रां जानाय बायदि जाबाय आरोना थ' सिदोब सिला जिफोरानो रानस्लाबनो मोनाखैमोन दिनै फुङावथ' मैयानि बासियाफ्रा लामस्रां होनानै आखायाव लादों बेनिफ्राय सोरांनाय लोगो लोगो सान्दुंआ दङमोन आरोना 6टा एसे बारनानै आं सिखारदों जि सोमबायना आं हप्पासे टेनसन जाबाय आङो गोसोम कालिया बाराव खारनाय लोगो लोगो खिन्थु जागोन रानबा थागोन होननानै सुस्रांनानै लाखाजोब्बाय आरोना आङो बग्रा बग्रि सोलायनाय मानाय दा सान्दुंआ ज्रां दुंबाय गोसोआबो स्रां आरोना ओंखायनो भिडिअखौबो एसे अन खालामनानै लाफिनबाय आङो जि गिसिफोरखौ एसे लामस्रांग्रोनोसै बोथोरफ्रा माथो दुंहाव थासारि सनाफोर मबाइलफोरखौनो माथो खुलिनो हाया हां थोनो मोनफालायनाय अबस्था ओमफ्राय बिफा फिसाजो आंना संसारफ्रा बिदाखौ लायनो थांबाय आरोना 2टा जालायबाय नालाय गनाय टाइम जाबाय बेनिफ्राय बिथांमोना एसे देरि जाबावगोन मानो होनबा फिसालाना खानाया जामुरा जानानै दङ नालाय बेखौबो एसे डाइरेक्ट खोरोमसालियाव सिननो लांगोन आरोना ओंखायनो नै दा बिमा बुरिया एसे फ्रि आरोखि फुंनिफ्राय खुनु फ्रि गैया नै दा एसे फ्रि थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आंजों ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना शेयार खालामनो माने मा सुनाफोर नेट खुलिबानो मबाइल खुलिबानो माथो प्रिति एमजे बाबा ओइ आंहासो गुगु गागा बोरायजों माने रायजा गुलायबाय आरोना फौजि बिथांजोंहाय मैया फुङाव नालाय भिडिअ हगाराखैमोन एमजेआ 36 ना 35 मिनिटनि भिडिअ गोलाव A to Z खोनासंजोबदों आङो एकदम 7:30 ना मायाव हगारदोंमोन बिथाङा ओमफ्राय बे हगारनायनि एसे उननिफ्रायनो आङो सुरु आरोना 7:30फोरावथ' आंहा फिसालानि टिफिन बानायनाय मा बानायनाय ब्रेकफास्ट बानायनाय बिराद भिर जायो इयारफन सोलायनानै आरोना उनथिं प्राइभेट स्टाफखौ बिथाङा गाबज्रिनानै मा बुंखो मा माखो खोनाला आरोना आङो बे खननै खनथाम बुंबाय खोमा ओमफ्राय उनाव एसे लास्टाव खोनाबाय आङो ओमफ्राय उनाव नाहरनानै सोंफिनबाय मा बुंदों नों होनबाय मालाय खिथाफिनला आंनो इयारफनखौ बख'बासो खोनागोनथ' बाथ्राखौ होननानै होनबा मालाया जादों सुखु दुखुनि दावराव दावसि आंहासो बोरायजों हेब्रे बुंजाबाय आरोना साजा बेबो मबाइलाव नांथाबनायनि खिन्थु खोनासंदोंसोमोन आरोना आङो इयारफन लानायनि थाखाय खोनायाखैमोन बिनि थाखायनो आंखौ बेदम बुंदों आरोना सोरबा आगैमोना बुंदोंना गुमिया बिराद अनो आब' माथो नोंसोरखौ बिराद अनो मालाय गुमिया ना अना हेबोबो एखमबा हेबोबो एसे ज्राव ज्राव होग्रांगारबो आंखौबो खुगाजोंनो आरोना एग्रे उग्रुमो जायो एसे सम आरोना ओमफ्राय नक जक आरोना जोंना थाबनो सल्भ जाफिनो बिदि नङा जे एकदम गोलाव बोलांनाय नै दा जेरै सोलिगासिनो दङ आरोना माने एमजेनि होनाय सानसे सिगाङाव प्रिटियाबो गोलाव भिडिअ होआखै दालाय बेबो 26 मिनिट ना मानि होथारदोंहाय बेखौबो A to Z खोनासंजोबदों आङो बेनिफ्राय बेखौ खोनासंबाय नालाय दाना प्रिटिनिखौ खोनासंबाय प्रिटिनिखौ हय सानबाय आयौ एमजे फाग्लाया बिदिसो सानलायबाय आरोना एमजे फंबायखौहाय दाना अखानायै मालाय एमजेआबो ज्राव वाजाब उइथ प्रुफ लानानै फैलायबाय एबारना बेखौ खोनासङाबा थानो हाबावगोन नै बेबायदि हालत जागासिनो दङ आं सानो आंल' नङा नोंथांमोनाबो बिदिनो एसे गलं गफं दिनै मा जाखो गाबोन मा जाखो बेखौ खबर लागासिनो दं बायदि मोन्दों आङो माने नायै आरोना मा गोदान आपडेट होखो मा माखो होननानैहाय आरो बुंनो थाङोब्ला बिसोरनि संसारखौ जोङो स्टार्टिंनिफ्राय नुबोदोंना मादि गलं गफं बेस्रा होननांगौ ना मा होननांगौ ना बिसोरनिनो मा होनबावनो आरोना जोंना दालाय बिसोर मारै लोगो मोननाय बिसोरनि लोगो मोननाय उनाव मा भाइरेल जासोनाय मा रिल्स ओंखारनाय बेनिफ्राय मा हाबा खेराइ जानाय बेयावबो मा सोरनिबा सापर्ट मोनहां माबायदि गेंग्रें गुंग्रुं जानाय आरो हाबाया थांबाय बिनि उनावबो आरो गथ' जोनोम जानाय समावबो आरो मादि भाइरेल जायामोन बिसनिया 6 मास ना 7 मासाव गथ' जोनोम जानाय मा जानाय जिसिबि ना क्रें बेफोरबायदि खम भाइरेल नुनो मोननाय बादिब्ला जोङो
सुरुनिफ्रायनो बिसिनि संसारखौ मोजां नुबोआखै आरोना दाथ' गोबाङानो गोबां बुंगासिनो सोरबा रायबाय सोरबा मिनिबाय सोरबा बायदिया मालाय बुंबाय गोदो आंखौ बुंनाया होननानै हेटार्सफ्रा बिदि होनलायबाय आरोना एमजे फंबाया दालाय भाइराल भिडिअ माबाय भिडिअनि सोमोन्दै बुजाय आजाय भिडिअ लाबोआमोन बै समफ्राव जोंफ्रा चेनेलानो गैयामोन बिसिनि भिडिअखौनो जों खथ' नायोमोन नङा होमबा खथ' माने दिनै बिदि जालायबाय दिनै बिदि जालायबाय होननानै जों बिसोरनिफ्रायसो नुयोमोन थ' बिसोर बायदिनिफ्रायसो जोंबो एसे माने गोसो जादों नङा होमबा माथो बिदि इउटुबाव बिदि चेनेल खुलिजायो बिदि बायदि सेयार खालामजायो होननानै थ' गावसोरनो मोजां फोरोंबाय दा नै गावसोरनि जिबनावनो मा जाखो बबेनि बारा बबेथिं बारा खुनु हमनो हामा दाना सनाफोर दा जोंबो ओंखायनो मालायनि सुखु दुखु समखौ बारा मिनिनानै लाब गैया गोबां नुनो मोन्दों बेखौ हेट खालामग्राफोरा गोबां भिडिअ बानायदों नङा होमबा गाज्रि बुंदों गोदो आंखौ बुंनाया दासो मोन्दों सावनांदों हावनांदों होनलायलायनाय दालाय मोनाखै भगबान आंबो मिनिसो खालामफ्रांबाय आंना मिनि रायलायनाय नियम दं नालाय बिनि थाखाय आरोना दा जों गाबमालाय मा मिनिमालाय मा ना बिसिनि संसारखौहाय खिन्थु बिसोरो जोंखौ साफा साफा उकिल बायदि फसंलांबाय दे सनाफोर जोंखौ साफा उकिल खालामजोब्बाय ओमफ्राय बिसिनि जर्सा सोर बिसिनि मेन जर्सा सुप्रिम कर्टनि जर्सा इउटुब फेसबुक ना मा होनो ओमफ्राय जों साफा उकिल आरोना दा जों साफा उकिल नालाय जों थरख' नांलायनाय बिदि नांलायगासिनो दं आरोना नायग्राफोरजों भिडिअ बानायग्राफोरजों एकदम मालाय गोथौ भिडिअ बानायफुनायावनो एकदम नायसो जायलाला जायलिलि खानायखौ सिना माबा फैफिनबाय गोजांदों नायनो अखा हानानै नायसै खानायानो जोबजोबबाय आङो खुरु लाबोनानै एकदम थेमाला मारि हरनानै होसिगोन आरोना जाब्रा जिबनफोरखौ आरो इसाथ' इनि मालाय साजों रुजु रुमु पाप्पा ओइ खाजल फुनलायनाय नानि मुसुखुर गैया होननायखाय गोबां आनैमोना आखिनान होबाय था आब' होनना बुंदों आरोना आखिनानथ' होआ आङो मैया मा गोसो जानाय बाजादोंमोन नालाय एसे आखिना दानलाय नायनो मुसुखुरा लोखि जोंहाबो माइक्र'ब्लडिं ना मा होनो खालामदों आरोना नै माबानि 10,000नि खानाय सिनगोन सिनसै नोंखाय नोंगौ नोंल' नोंगौ र' सिनमारगोन बैसागोआव बिबार खानांगौ मालाय आगैया ओंखायनो सिनथ'आ बैसागो बायबाथाय सिनगोन ना मा नोंहा बिबार खानो नोंखौ ओरै मोननै खानानै होगोन आं बिदिबा फै ओंखाम जाफैदो जारलासोहाय इसोरजों फिसालाखौ ओंखाम जाहोखांनानै फिसाजोआबो जादेरबावनानै बिसोरखौसो स्रां खालामनानैसो फैबाय आरोना आंना जिबनफ्रा बिसो नालाय आसलि आंना बिसो नैबे दा आं भिडिअ बानायनायाव भिडिअ बुंनायफ्रा आंनि साननायसो आरोना आंनि बुजिनानै मोननायफोरखौसो आं फोरमायनाय जादों बेनिफ्राय आरो जेम्स बिथांनिखौबो नायगासिनोहाय आङो सनाफोर मालाय जेम्सआबो हाबानि आसान थासान बासिलायबाय नङा होमबा मालाय दिनै लांफालायदोंनो बाजैखौबो आदा जेम्सआ जोंहा बेफोरखौबो नायबाय आं ओमफ्राय बेबो बिराद बुजायनाय भिडिअ बानायदोंना ओमफ्राय बेमाराथ' दंखायोआनोसै कमेन्ट नायनाया बिनि कमेन्टफोरखौबो नायनांगौ देलै आदा नोंबोथ' आगोलाव जाखांबाय गावनि बिखुंनि मैलाखौ नुवा माया आरो सोरबा बायदिया बुजायदों नोंहाबो गोदान संसार जानो थांगासिनो दङ फंबाय मालायनि संसारखौ बारा बुंनो नांला आरि होननानै आरोना थ' नोंमारगौ जोङो बबेनि बारा बबेथिं बारा खुनु हमनो हाया नोंना मोजां संसार जादों गाबोन समफोरबा नोंनि संसाराव मा सुनि ग्रह हाबनानै दङ मा जालायलायगोन मा बुजिलायनाया गायब जालांगोन बेफोरबायदि आरोना थ' हानायमानि नाजालांनांगोन जोङो बुजिलांलायलायनो आरोना आरो थिग बिदिनो मा होनो एमजे फंबायनि भिडिअ नायै खोनासं एसे फ्रि जानाय समाव आङो मा होनो कमेन्टखौ नायलायबायहाय फार्स्टआव कमेन्टखौ नायनो सोलाबाखैमोन उनाव लासैनो कमेन्टखौ नायलायबाय बेयावबो सोर मा बुंखो मिन्थिबायना सोरनाफोर कमेन्टखौथ' सोरबा नायाना नों गारबा आं लागोन प्रितिखौ मालाय एमजि गारबाथाय लाग्रा ओंखारखाबायानो खम जारला बेफोरजोंबो बेनिफ्राय आरो हाब होमबाथ' आदा गथ'आ नोंनि नङादांलै होनग्राबो ओंखारबावबायहाय कमेन्टआव दासो गैगोना गैलाथाय खिन्थु आं गथि नुजोबदों आरोना बेफोरबायदि कमेन्टखौहाय फाग्ला बिदि बुङो मानसिया दुखु गाबु भिडिअजों बेस्रा फोरमायगासिनो दङ नायगिरिफ्राबो जात दङ आरोना माने येस सोरबाया मोजां बुंखासिगोन सोरबाया गाज्रि बुंखासिगोन नोंसोर ससियेल मिडियाखौनो बिदि माबा न' बायदि रुम बायदि फसंनानै लाबाय नालाय नों आंहाथ' बखिखासिगोनानो बेफोरबायदि गोखा गोखै खोथाफोरखौ मोनखासिगोनानो दा आंबो जुदि नांला बंसा आंनि न'खरनि नांलाय खमलायखौनो जुदि एकदम नोंथांमोनजों शेयार खालामलायोबा
आंबो शेयार खालामलाय फौजि बिथाङाबो शेयार खालामलायोबा जोंहाबो गोखा गोखै रायजाखागोन गोबांनो ओइ नै आंनि ब्लग्स बानायनाया जालायबाय लाना फैगोन जों फिसाजोखौ बिफा दुगै थांनो अयथासार खालामफैलायबाय आरोना आंथ' सानदोंमोन सिकिथ' मानसि साख्रि मावलायनाय हिनजाव गोरों गोरा खोथाफोराबो ख्रा ख्रा मोजां मोजां बुङो सोरबा माबा बुङोबा बेनि एगेन्स्ट मोजाङै मोजां ख्रा ख्रा बुङो बेनिफ्राय आरो एमजे फंबायाबोथ' जोंहा मा होनो बुजायनायाव एक्सपार्ट थ' बिसोरबायदि मानसिनि संसाराबो दे बिदि माने गेसाव टाइपनि जालांगोन गुनजेर अरनाय टाइपनि जालांगोन बेखौ मालाबाबो साननो हायाखैमोन ना जों नों आं बायदिफोरा आरो आंनि साननायावथ' बिदि इसिबां गिदिर जालांनायबो नङामोन जानो हागौदां किजानि गावसोर जुदि माबा मोनसे प्रब्लेम मोन्दोंबा उसुबिदा मोन्दोंबा जुदि सानैजों मोजां सावरायलायोबा आरोना गावसोर खिथानाय मथेबाथ' सोरबा सासे फन हरबा सोरबा सासेया हमा सोरबा सासेयाबो हरफिनाबा 12 दिन 10 दिन थायो होननानैहाय लं डिस्टेन्स रिलेशनशिप नामा बेफोरो बिदिथ' नङा बिसोर बिसि फिसायसोना आरो गथ' सासे मोनबाय दाथ' बुहुद सोलायनांगौ मानसिया जोंबोथ' गोलाव गोलाव लं डिस्टेन्स बिदि होननानै जोंबो बिदि खालामसै नामा जोंनियाथ' आरो अखाजेरसिनबाव लिमिटेडनिसो जों लोगो मोनबावो नङा होमबा सुनाफोर थ' जों बारा मालायनि संसार जानायखौ बुंलाबो आं दा आंनि साननायखौ एसे ज्राव बुंनानै होबाय सोरबा सोरबा आंखौबो रायलांदो नोंहा मा मोनलायखो फाग्लि होननानैहाय नोंनावलाय मा दङ सा साज्रां रोनावलांबाय होननानै साननायखौसो बुंदों आंना माने स्रां सानखानायखा आरोना बेखौसो एसे ज्राव फोरमायनानै लादों बेनिफ्राय नै बिथांखौ आरो होनबावबायसो आङो नोंनोबो नांगौमोन साख्रि मावनाय हिनजाव होननानै आरोना मिनिनानै थैसै बिहा मानो होनबा सम सम ओरै होनना बुङोमोनहाय बिथाङा दामाने गावसिनि लोगो फौजि आरोना बिसिया मास्टार मावो मालाय बा बिसियाबो पुलिस बेना होननानै खिथायोमोन आरोना थ' आं लगे लोगो सोंखायोमोन नोंनोबो नांगौ नामा पुलिस मावनाय हिनजाव नोंनोबो नांगौ नामा मास्टार मावनाय हिनजाव होननानैहाय पुलिस मावनाय हिनजाव नांगौबाथ' आं दाबो पुलिस खारनो हायो होननानै आरोना थ' बिथाङा लगे लगे सारेन्डार जाखायो माने बुङोल' आरो बेनोबो नांखाया ओइ जोंना बेनो मोजां आं मावनायखौनो सोर जाख'नो होननानै आरोना थ' दा नों आं एसे एनै फिसा फिसौ भिडिअ बानायग्रा मानसिफ्रा बानायदोंबाबो जेबो दाय गैया गाव गावबागाव साननायफोरखौसो गावसोर देखायनायखौसो भिडिअ बुंदों नालाय गावसोरनो मजाक खालामना लादोंबा नों आंहाथ' एसेबाबो बुंखागोनानो बेखिनि आरोना सना अयथासार फिसाजोआ दसे थिंख्लाब आरोना बिफा दुगैनायावहाय बेनिफ्राय सनाफोर आंथ' दाबो आसा खालामो बिथांमोना मिलायफिनथों होननानै आरोना मिलायफिनोबा गोबां गोजोननाय मोनगोन आरोना एमजेजों प्रिटिजों मिलायफिनबाय होननाय मोनसे खोथा मोनोबा आरोना जों बायदिया मानो होनोबा बिमा बिफानि मिसआन्डारस्टेन्डिंआव जुदा जालायलायोबा फिसायासो माने खस्थ' बा साजाखौ मोननाय बायदि जायो नङा होमबा बेखौ जायफोरा आलाग जालायलायदों बिसोरसो मिन्थिसिगौ आरोना आंनि लोगोआबो दं नालाय ओंखायनो आंबो बेखिनि खोथाखौ मिन्थियानो आरो ओरै खावब्ला फैदेरबावबाय ओमफ्राय आं दा ब्लगखौ गोलाव खालामला आरो हालोदखौ एसे हमनो हाखाबाय जानांगौ सोरबा गोदान नायदोंबा बे ब्लग्सनि गेजेरजोंनो आरोना मा हालोद जायो आंना नै जिबना बेसै बेयावसो मजा आंना खुनु गोदाव सोराव गैया जोंना बेनिफ्रायहाय आरो दै लोंनायग्राफ्राथ' जोंना बिमामोना आगैमोना फंबायमोना मिन्थिखाबायानो मा रोखोमनिखा बिनि जिबना आरोना सङोबा जेने तेने संनायखौ देखायोबा जानायखौ देखायनो हाया सेलाय बेलाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच